नाय सनजयखौ एसे माबा होहर मा जायगा इयो अनसुमा हा एयारपर्ट लाइन एयारपर्ट लाइन एग्जाम होनो फैदो जा एबार एसिस्टेन्ट प्रफेसार जानोसै नै अनसुमा नार्जारि बिथाङा एसिस्टेन्ट मोनजोबखाबायलै माला डाइरेक्ट जिआरएफ मोनखाबायनो जिआरएफ ओइ सिगां जा दङ माहिनाया पिज्जा मोजां मोनदोंलै नायदो मा नागिरखो मैना फुटपाथ लेजेन्ड ब्लगारसो जाबाय नामा जायाखैलै रोङाखै सोलोंनो नागिरबाय थायोलै जोंना रावा आंनो केमेरा खुलिबाथाय रावा आं सिम्पोल खिनिखायो जोंना माहिना सारा माहिना हेल' एबार जिआरएफ नांथारगौनो जिआरएफ अननानै बयबो एसे मा उइस खालामहरबानो जाबाय साफा गाराज अननानै एसे बोर हरबानो जाबाय दे बोर हरनांगौनो गाबोन एग्जाम दङ बोर नांगौ बिथांनो एबार जिआरएफ नांथारगौ एबार पिएचडि लानो हा आबैनो अबे बारस'नाया जों दा जा इलेक्सन दं इलेक्सन अबे सान नालाय इजा थांग्रा गैया ओइ जाथौ होमबा मोजां नुगारदोलै लाइटजों बै लाइटफोरा एसे फकास खालामोलै मोजां नुगारदो जोंहा सारा एसे ससमा गानलायग्रा जाबायलै मैनाया मोजां नुदो हेल्दी बिच नागालेण्ड होनदों हा माखो दे जिराय माहि बुदिया विकास सुटिया तुम्हार होटेल तू नाइट एंड एयरपोर्ट होटेल नाइट इन एयरपोर्ट लाइटफोरा एसे मोजां नुहुरगारो नाइट इन एयरपोर्टआ गुवाहाटि जाफैबाय एखे माथो ओइ गुवाहाटि जाफैबाय नाइट इन गुवाहाटि बैथिंजाय नाइट इन एयारपर्ट दं एयारपर्ट